दे आदा अब्ला आं थांथ'नोसै थिनाखै आरो सुखे थां दिनै दे आदा मोजाङै थांदो दे फंबाय मोजाङै मोजां थांदो दा मोनहैनानै मायबाफोर उसुबिदा जाबा फन खालामबानो जाबाय जागोन दे आदा बे बाराव फैबाथाय बाजै लाबोफादो आदा नैबे नोंदैया टाउननि सिख्ला हाबा खालामा गामि खनानि दख'ना गाननो गोरोंखौसो हाबा खालामगोन डायलगाबा हले लाजाखाया बिना दानो सोरबा सिख्ला हाय हेल' होनथोंलाय फन नाम्बार बिनियासो आथुर जालागोन खोमा थोद जाम्बि साननायफोरानो बेखायदाखा रायलायजायालै नोंजों थांसै आं रोदोम 7 बोसोरल' नों गावखौनो मोजाङै सामलायनो थानो नाजा कलेजाव गोबां लोगोफोर लोगो मोनगोन बेयावनो खायसे मोजां आरो खायसे गाज्रि बेखौ नों सायख'ना लानो रोंनांगोन जागोन दे आदा सुखे नोंहालाय दिनै मानो एथबां सिरि ना माबाफोर जादों सुखे जायाखै जेबो नोंसिनि खोथाखौनो खोनासंबाय दं आं सुखे नोंबो फरायनायखौ गारमोनबा सानैजों जयै थानो हागौमोन ना अब्लानो सानैजों एदावलायबाय थानो हागौमोन ना दे माथो खालामबावनो बेफोरबो मोनसे खाफालसो गासिबो साननायानो सुबुंनि जिउआव जाफुंजोबखाया आरो फंबाय नोंसिगिया गैया होननानै फैनो दाबाव दै सम सम फैबाय था बेफोरखौ जेबो साननाङा आदा आंलाय गाबोन मोनफैलायगोन सुखे नोंहा थांनो लेट जाबाय थिना आगै थाथ'दो सुखे दे आदा थादो आदा दे मालाय मिसन भाई माखौ नेगासिनो होद दंलै मिथिंगा भाई ओरैनो जिरायलाबायना दे मिसन भाई नों खिथाबा मिथिखागौब्रा आं जिनिखौ नेट होनना बुंबाय आरो नोङो हाब मिथिखानाबो सोंफ्लाबावथारो माथो नोंलाय नेमालाय रायखांनाय लोगो लोगो सफैना मालकिना होद फाग्ला मा बुङोब्रा नोंलाय हैद थांनो सानदों नोङो है देलाय दे गारजाबा लोगो लोगो लाबानो जाबाय होद फाग्लालिलाय जिनि माखौलाय साथाम मोनलाबायखो अखा गैया गारानो सान्दुंखौ नुवाखै होनबा आं गोसोम जाबा नों बासिया आरो नोंखौ मोनब्लानोथ' जाबायना मा जेबो नङा दानिया बुंदो मानोथो इसेबां लेटमोन लेट जानायखौसो नुदों दिनै नोंनि लोगो हमनो फैनाया बेखारसो जाबाय आं दानो न'आव थांफिनांसिगोन नै माथो जालायखो एसेबां गोबाव जाबायमोन नोंखौ लोगो मोनैया आरो दिनै नोंहा समानो गैया जाबावबाय गोबाव जानायखायनोथ' आंबो खामानिखौ दोनथ'लायना फैदोंमोन आं नोंखौ उनाव लोगो हमसिगोन दे जोंहा दिनै आलासि फैदों रागा जोंना दे सना थाथ'दो दे थां हेलौ dsrt बहा थाङामोन नों आंनो फोरमायलाङाबा आंजों रायलायाबा आंदि बेसेबां दुखु मोनो नों मानो बुजिया जाय सिख्लाया बेखौ गनाया आरो सैया बेखौ जुदि अख्रा खालामबाय थायोबा बेबायदि बेसेबा दुखु मोनो नों मानो बुजिया नै नोंबो आंनि फिलिंसखौनो बुजिया गनायदोलै 195 बार बुंबाय बे फंसे बाथ्राखौनो आरो आंबो बेनि फिननायखौ बेखौनो होगोन आं गनायनो हाया नों मा खालामनो गोसो खालाम हाबाब नों बिदि बुंद्रायनाङाब्रा नों गनायथारदोलै जारौ जुनार नामा नोङो खनसे होननायखौ बुजिया आं बुंबायना गनायनो हाया होननानै आंनि सिगाङाव उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनो मिथिबाय अखा खोरोमोब्ला सारअन्थाइबो गावनो हागौ सोर बिलाय नैबे बम थासान्दियाव नोंखौ लांफैग्राया जायनो नोंखौ लांनो फैगोन खाफाल गाज्रि जागोन बियो नायगोन आंबो आं थासान्दियाव नों सोरजों हाबा जायो बम बेफ्रुजोबगोन आं हेलौ जिनि मिसन नों दिनै आंखौ लोगो हमनो हागोन ना हागोन मानो हाया जानो आंथ' जेब्लायबो फ्रिखा र' आं थांगासिनो जिनि नों सफैबाय मिसन आं दिनै नोंजों गुबुन बाथ्रा रायज्लायनो फैयाखै नों बुंलाय मिसन
आंखौ जुदि सोरबा लामायाव बेंथेनानै गाज्रि आखु दिन्थियोबा नों मा खालामगोन? सोर बियो? आंनो सोंनायनि फिननायखौ होग्रो। सोंनायनि फिननायखौ नों मिथिलायनांगौ गोनांथि गैया। आं बेखौ नोंनि सिगाङाव देखायगोन आरो आं मिथिखाबाय नोंहा मा जादों। सोर बियो? थौ। मा सेंग्रा मा खबर थांखु जानो? होद ओइ माथो बेलाय आंनि जिरख'नायसो मालै सेंग्रा मा खबर? जेबो नङा। नोंसोर साथामनि गेजेराव बे सिख्लाखौ सोर गाज्रि आखु दिन्थिनायमोन? खोथाफोरखौ मानियाबालाय बिदि एसे एनैया जाखायो आरोना। बस जायो। मा खोथानि थाखाय एसे फोरमायनो हागोन ना? ओइ सोरलै नों हा? जोंनि खाथियाव फैना मा बेदें बादां उल्थां बाल्थां बाथ्रा बुंबाय थादों नोङो? मा बड'लेण्ड निउस रिपर्टारसो नामालै नोङो? ओइ जिनि नोंलाय बेजों मानो फैफादों साइस गैयिजोंलाय? मा बिखायाव सारअन्थाइ गावबाय नामा? ए मासे असाइ बलै बिलाय मा नांगौ नों सेंग्रा हा? जेबो नङा। मोनसे फिसा रिकुवेस्ट निमाहा बिदो बास थांनोसैबो। मानोलै मानो निमाहा बिनो फाग्लालाय? कुल ब्र कुल बारा टेनसन लानाङा। जायनि सिख्लानियाव गोरोन्थि थाखाय निमाहा बिगोन बेनो आं पार्टि होगोन। पार्टिनि थाखाय बियार होनाय जागोन। होद असयबफोर मा जेरावबो सिगांलाय? आरो जायनि निमाहा बिया बेखौ आं खोमा गन्थं बुसिलांजोबनाय जागोन। बिनि थाखाय मुलि लाबोखानाय जादों। दानिया नोंसोर डिसाइड खालामदो। अपसना मोननै। मोजां साननानै बुं। ओइ सेंग्रा सानसे समाव आंबो नों बायदि एक्टरमोन। गोसो थोनायजों गारजानासो बेफोरबायदि जादों। बिनि गासै एक्सपिरियेन्सआ आंनावबो दं। बम गासिखौबो उरायहोजोबनो हायो। पुलिस केस होगोन आं नोंखौ। थोद मासे असय बलै नोंलाय? बेफोरब्रा बम नङाब्रा आंनि मुङासो बम ना। बिदिसो। थैद आहा बारा सम गैयालै। सोर फैग्रो न बिखि थांथ'नो नोङो। बोरलै नै सासे थांबायानो। दादा हगारदो। मा नाङाब्रा खनसेबो। बिदि जायो। एबार नोंनि फाला। मा ब्लार नुजोबखो? बेखौ दा मोनायाव गरसे आरो फुङाव गरसे आना हो। ओइ आसल रथ'लाय बियो मानो फिल्ममोनलै बियो सानथाम सिखारनो हायैनि। वाइ जायालां बै निमाखौनो बिनोसै आं गोलैलांबाय। निमाहा दोलै मेदाम निमा दोब्रा निमा फै हगार। वा दांनो हुगुलाया बियारा लाखिदो। फ्रियाव मोनसिगलै माथो। फै आयु ओइ बियारखौ होबायलै। खाफाल सेन्देलसो माथो। खौलाय सुला साला बस निमाहा बिमारबाय नामालै? फाग्लायावबो बिथाराखै बिफ्लानानैलाय आं। ओइ सेंग्रा जिनिर फोनांबाय नों जिनिर बमनि मोदोमाव। बम बेफ्रुजोबगोन आं। बिबुरा डाइलगल' खिथा जिनि जों सानैनि मोजां मोनलायनाया बेसे गोबाव जाखोमोनलाय? बोसोरसे बारलांबाय। जेनेबा मानो सोंखो? मा दानो जुलि जानायनि टारगेट लाबाय नामा? नङा माने सम सानफ्लांबाय थायो आं। लाभ रिलेसना गोबाव जायोब्ला अनलायनाय आरो मोजां मोनलायनाया खमायलांगोन नामा होनना। बे गासिबो मोजां मोनलायग्रानि बेलायाव जाया। बियो खाफालसो। बेयो खाफाल नङा जिनि। बेयो गावनि गोसोसो। सोरजोंबा मोजां मोनलायनायखौ नागारनानै गुबुन सोरजोंबा गोसो गोरोबफिननाय बे माब्लाबाबो खाफाल जानो हाया जिनि। बेयो गावनि गोसोसो। बेखौनोथ' बुङो मिसन खाफालनि लिरनाय होनना। थेवबो आं प्रमिस खालामो नोंखौ आं माब्लाबाबो नागारनाय नङा। आंखौ फोथाय। सानथावै जाथावै बाथ्राफ्राबो सानसे समाव जानानै थाङो जिनि। गासैनिबो साननाया गासै समावनो एखे रोखोमनि थाया। अब्ला नों आंखौ एसेबो फोथायमारा ना? आं सानदोंमोन
नों आंखौ फोथायो होननानै थादो मिसन आं थांनोसै रथ'लाय जिनि फोथायो मानो फोथाया जानो आं मिथिगौ गासिबो सिख्लाफ्रानो मोनसेल' गोसोनि नङा होनना थेवबो दानिया थांदिनोसै आइताय दायानो गैथ्रामोनलै बेयावनो मानसि जाबाय नोंसोरबो खनसेयावनो गांलाब गोलैबायब्रा आंहाबो सान्सखौनो मोनलायलासै खनसेयाव गोलैयो आंबो खनथामसो फ्रि सिबगारनो मोनदोंब्रा ओइ बस नोंखौ माबोरै होनाय नायबायल'सो दंथारोमोनलैया बेयावनो बोरैबा थाबनो ओरै फानसोना हरदों नोंबो खम नङाब्रा गुन्दा दानो एदावग्रांबाय थायो निमाहा बिबानो बियार मोनलोंसिगौमोन ओइ नै नों बिदि बुंद्रायनाङाब्रा आंनिफ्रायनो गरसे गरनै मोनजायो नोंसोर आरो आंखौनो जावबावो कुसनाया आइडिया सौस औ बस नों रिक्स लानायबा मोनसे बुस्थु दंमोनलै आंनाव मा माबालै बस गावग्रा दं आंनाव गावग्रा फुजायाव बायनाय बै नकलि पिस्तला नङालै बस आसलियानो जोंहा आदाया गान्दा गावग्रासो अस्त्र दंखाजोबो फाग्ला बे गान्दा गावग्रा गोलाव गाज्रि माराखौ लामा लाथिं जायालै थुत नोंबो बोरैबासोलै मानसिया नङालै बस खान्दाबो दं गंसे नों मारगौ ओमफ्राय माथो आइदिया सानखो नोंलाय बे सेंग्राखौ आं सिनायथ' बस बियो सुबुन खाटाननो आरो बिहा सनाजुलियाव सासे बिसिगिबो दं थाब बुं मा आइदिया सानदों नों मारगौ बेफोरबायदि गुफुर मोजां आयदाफोरखौ थाब मावनांगौलै आगोमा होननायनि न'खरा बेनोमोन ना औ बेनो आंनो आगोमाया फै जिरायफै जिरायनोलाय गोसो दंमोन नाथाय बेफोरबायदि सनमान गैयै खामानिनि थाखाय मा होनना जिरायबावनोलै जिरायलायला दे अब्लालाय बाथ्राखौ फोरमायदो मानोबा फैनाय जादोंमोन आच्छा आगोमा नोंहा सासे फंबायनि बिसिखौ गैया जानो औ दं मानोबा सोंखो सोंनायानोथ' जादोंलै आगोमा बस जिरायनोसैबो जिराया बावगारदोलै आच्छा सोंनायानोथ' जादोंलै आगोमा आं बे सेंग्रानि केरेक्टारखौ एसेबो मोजां मोनथाराखै नोंनि फंबायनि बिसुखेथार नोंनि नोंनानावबो बिदा जायो फाग्लाया बेखौनो नोंनानावखौ गोसोथोयोब्रा ओइ सेंग्रा बाथ्राखौ मोजां मिथिग्रो बिनि उनाव खुगा दाम नोंखाय बाथ्रा बुंनानै आंनि न'खरखौ सिलिंखार खालामदा सान लाजिया नोङो सासे बिदा आरो बिनानावखौ गाज्रि नोजोरजों नायनो लाजिनांगौआ नोंसोलै आगोमा नोंसो बिदा बिनानावनि मोजां मोनलायनायखौ मिथिनानै बादा होयिया बबे दुनियाव नुनाय नोंलाय बिदा बिनानावजों मोजां मोनलायनाय आं फोथाया बेयो नोंसोरनि बांसावनायसो नों फोथाया बेयो नोंनिसो खोथा नाथाय रायजोनि बाथ्रा दङ दिनैनिफ्राय बे सेंग्राखौ नोङो बे न'आव फैनो दाहोसै बेफोरखौ आं मिथिगौ दानिया नोंसोर थांदो ओइ आगोमा अखा खोरोमोबा सारअन्थाइबो गावनो हागौ आं नोंखौ गुरैसो खावलायदों गुरैनो बाथ्राखौ मोजाङै मानिना ला जानांगौ नै बिनि पावारखौ नोंथाङाबो मिथिगौ जुदि नैथि खेब नोंनि बिनानावखौ बे सेंग्राजों नुबावोबा नोंनि बिनानावखौ नङा बे सेंग्राखौसो गावथारगोन आङो आरो बेनि दायनिगिरिया नों जागोन नों जानांगौ नोंथाङा साननो गोरोंखा जों फैबाय रथ'थिना बहा थांनायमोन आदा मिसनजों टाउनाव बेरायनो थांदोंमोन नोंहा सिख्ला लोगो गैया नामा टाउनाव बेरायहैनो आदा मा जादों नोंथ' बिदि बुंफेरामोन आदा मा जादों मिसन फंबाय आं नोंनि मोजांनि थाखाय बुङो नों टिनाजों बेरायनायखौ दिनैनिफ्राय दोनथ'दो हायोबा रोदोमफैयागौमानि जोंनि न' दाफैथोंसै आदा बाथ्राखौ मिथिनाय मोनब्ला मिसन फंबाय नों बेफोरनि गासैबो फिननायखौ गावनो मिथिखागौ नों गाज्रि मोनाबा बेनिफ्राय ओंखारलांनो हासिगौ आदा नों आदा गेदेरनि बुंनायखौ गाज्रि दामोन आं आदानि बुंनायखौ गाज्रि मोनाखै आगै थादो आं थांसै दे आदा
Ay, आंनि मबाइला सिखाव सिखाव मबाइला हर होनदों मबाइला ओइ फंबाय रथ'नाय ओइ मालै मा इमारजेन्सिलै इमारजेन्सि फैथ'लै है टाइम लसलै माब्रा मालै मा मोदला लाजिया नों मालाय सिख्लानि मबाइल सेखौनो फैसा गैयाबा आं बायदि हाजिरा मावनांगौ मबाइला हरना दुलाय खालामजानो होद दुलाय जायालै ओरैनोबा जन्दिस बेराम दंखायो नों मबाइला आदा आयु खोजिमाया नो मेडाम मबाइला थेंक इउ आदा मेडाम बुंलायबाबो जागोन आंनि मुङा जिनि होनना गाबज्रिबानो जागोन आच्छा जिनि मा हरथो मबाइल सेखौलाय दानो जाखो सिख्ला मानसिफ्रा बेखायनोथ' न'आव थानानैसो फनखौ रायलायनांगौ थाथ'दो आहा थांसै रथ'लाय आदा नोंनि मुंखौ मानो खोन्थायासै अ सरि रोदोम आंनि मुङा रोदोम आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन ना अ सियर हर मबाइला न मोनसे खोथा दा जि जालांबायना फिल्मनि स्ट'रि बायदिसो मोनलायलांबाय आं जेरै हिर'आ गुबुननिफ्राय फैयो आरो सासे सेंग्राया हिर'नि बेग एबा मबाइलखौ सेखना लाना खारो आरो हिर'आ बासायो इट्स सेम स्ट'रि एम आइ राइट राइट आदा आं नोंनो गाबोन कल खालामगोन दे अ सियर खालामनो हागोन दे बेनि उनाव प्यार मा अ सरि इट्स शकिं थाथ'दो बिदिब्ला थारैनो मोनसे सावथुननि सेम स्ट'रि नाथाय बियो थारदि आं बेखौ लोगो मोनना माने एसेबां गोजोननाय मोन्दों दिनै खनसे लोगो मोननायावनो गोबाव सम रिलेसनाव थानाय बायदि मोन्दों नंगौ आं जायजों गोजोननाय मोनो बेजोंसो रिलेसनशिपआव थानांगोन आरे फनखौबो दामलावबायसो आरो दामलावबायसो मा जादों या दिनै गोसोफ्रासो सोलायाखैथ' आं बिनिनो आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनांसिगोन सुके मोनसे गुड निउज माबायदि गुड निउस के फोरमायना होदो ना सुके आइ हेभ गट सामवान मीन्स गार्लफ्रेंड एम आई राइट याफ राइट वाव व्हाट द सरप्राइज हु इज शी मुंखौ बुंबा नों सिनियाबो जानो हानाय बेनिखायनो गाबोन लोगो हमनाय प्रग्रामाव नोंबो आंजों लोगोसे थांफानांगोन अ जागोन दे ओइ सुके नों माब्लानिफ्राय बिदि लाग्रा जाखो आं हले बिदिखौ मोजां मोना सानदोंमोन आंबो बे जोनोमाव बेफोरनि गोनांथि जानाय नङामोन होननानै but broke my confidence बेफोर बुस्थुखौ गारलाय सुके आं मोजां मोना आच्छा सुके नोंनि सुखिजोआ फन हरथाराखै नामा दोनदोलै सुखे बेफोरखौ सप्ता खनसे जाबाय सुके आं न'आव फैनाया जोंनाव लेंहरबाबो थाङा आरो लोगो मोनबाबो मोजां रायलाया मा जादों नोंहा सुके मानो थाङा जानो आं गाबोननिफ्राय थांबाय थासिगोन गाबोन सानैजों सुखेजेखौ लोगो हमहैग्रोनोसै अके दान बिदिबा आं गाबोन लोगो हमफिनसै सुके दे सुखे गार बेखौ
मा मेमबुरि लुजफोर बोसोरसे 1.5 सप्ता बारलांबाय माथो जेबो खामानियानो जाफुङासैलै माबोरै दं आंनि लावदांगिया मानसिखौनो नुथारला बस हाबाफोरसो जाहैबाय नामा आइ साला गां गैयै बुंब्रमा उखुमुदा गुदुं फलंग्रा मोजां बाथ्राथ' बुंनो रोंखायानो माबा सेवथाबनाय बाथ्रासो बुंलाबाय थायो जाखायालै बिजों आं देन दाख्लै नुदोंमोन आरो बस आच्छा बहा लोगो मोननायमोन नोंलाय माबालै बस दैमा सेराव सोरजोंबा फन रायलायबाय दंमोन बेयावनो मबाइल सेखौनो लाना खारदोंमोन आं सोरबा नों बायदि गुन्दारा आंखौ हमथानानै मबाइलखौ लाखिफिनदों साला नांदेरनाय मानि बस मोख्रानि अ बे मबाइलखौलाय मा खनथान सेखनांगौ नोंलाय आं बायनो हागौमोन ना अभाब जादोंमोनबा नोंबा जोंनिखौलाय मानो सेखनांगौ नोंलाय हट्टा बाराबा रागा जोंबा गाखो फोरोंदोंलै आंना हा ओइ बम्बाइ मा खालामदोंब्रा ना माबाफोर प्लेनिं खालामलायबाय खिथादोब्रा होद साहा खोला लामा दंखायोलै साहाखै फैदोंबा खोलाखै थां खोलाखै फैदोंबा साहाखै थां बिदि लाखिलायना रायलायना हाब्रा नोंसोरो देलै दे जोंहाबो मोनसे प्रग्राम दङ थाथ'दो ओइ सेवथाबै थांलाय नोङो बिसोरखौ नायखुमायोलै जिनिखौसो लोगो हमनो थांबाय दांलै माजों थांनो बाइकआलाय असयब मुर्ख मा बायक नांलायगौ खिथु थां हाखायदा नोंलाय हाबाब बिसोरबा बेसे गोजानाव थांगोन जामारालै बिगुरजों जावबावबायसो हे मरामा मग साबिदै बिदिनो बुंनो सानखादों ना बेखौ हेलौ जों सफैबायमोन नों बबेसिम सफैखो दे बिदिब्ला फंसे बाथ्रा खोनासंनाय जोंनि नों आंनि स्कुलखौ नायनो बुंनायखाय आं बेखौ लोगोआव लाना फैदोंमोन औ दे नों फैबाय थादो सुकेजिनि मुंखौ मा बुंदोंमोनलाय अ जिनि औ जिनि जिनि सुके नों थाथ'लाय आं दखानाव थांना फैनि अ दे सुके थाब फैफिनबानो जाबाय सफैसिगोनानो बियो दे जिनि माने बे आंनि जिनिया नङाथ' नाथाय बे माब्रै आं सुकेनो आंनि मोजां मोननाय जिनिखौ खनसेबो दिन्थिनाय जायाखै बेनिखायनो सुकेया बे जिनिजों नङा जानो हागौ बे जिनिया गुबुन आरो बे गुबुन दानिया बुंदो हाबानि खोथाखौ माब्ला सानखो आं हले बारा गोबाव थाला बुंखानाय जाबाय आं न'आव फैनायानो बारा गोबाव जायाखै आरो आं बे बाथ्राखौ आदानि सिगाङाव माबोरै डाइरेक्ट बुंनो आं मिन्थिगौ आदाया आंनि बाथ्राखौ गनायखागोन दिनैनो आदानि सिगाङाव गासैखौबो फोरमायगोन आं बोरै नोंना सुखिया बावदोंसो आं नै दासो दखानाव थांब्रबलायबाय बियो र' आं कल खालामनि
सुखिया फनखौनो हमासै माथो। अ जागोन दे आइ आं थांगासिनो। रोदोम आं माब्लाबा लोगो हमफैसिगोन दिनै थांथ'नोसै दे। दे बिदिब्ला फन खालामबानो जाबाय। सुखे बोरै सुखे जियालाय फैयासै नामा? नै न'नि फन फैना दासो थांफिनबाय बियो। फन हरबाय थाबाय आङो रिसिभबो खालामा। अ है मबाइला साइलेन्स दंमोन आंना। थौदो जोंबो थांसै थौ। मा जाखो दा? नोंबो नुवासै बेबो नुवासै? होद जेबो नङा बेफोर समालाय फैबाय थाखागोन। आदा फंसे बाथ्रा रायलायनांगौमोन दे लाजिलायलाङोबोला। गन्थं गोलावा माखौबा लाजिदों गावखौनो गाव आलासि बायदि मोनदों खोमा। मा बाथ्रालै फंबाय लाजिलायनायलाय ना रां नांगौ? जेबो नङालै फंबाय हरगोन दे आं। रां नङालै आदा हिनजावसो लाबोनो सानबायमोनलां। ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनखो ना माखो नोंलाय? बै लिरनाय फरायनाया मा जानांगौ जाखो? आं फरायला सानबायमोनलै आदा। आदा गेदेरानो हाबा जायाखै नोंहासो मानोबा हिनजाव लाबोनो। दानि जुगाव बेफोरजों जेबो सोमोन्दो गैला थिना। दानि जुगाव उन्दैफोरासो गेदेरफोरनिख्रुइ हारसिं हाबा लायो। रोदोम फंबाय आं आरो माथो बुंबावनो? नों सानै हय बेखौनो डिसिसन लाबायबा आंहा आरो बेयाव जेबो बुंनांगौ गैला। हाबिबायफोरालाय बबेनि जाखो फंबाय? न'बो स्टेसननि बुरिनो दे आदा। थिनो आगै ओंखाम खुरैदो ओंखाम ओंख्रि सोबाय। दे नोंहा जाना लायग्रोदो जा जाखांबाय। मिशन मानो न'आव थांथारला नों? गोसोफोरखौ मानो दरसि दरसि खालामना लादों? मिथिंगा जाय सिख्लाखौ आं एसेबां फोथायोमोन नाथाय बे सिख्लाया दिनै सोरथो बुजिनो मिशन? सोरनि गोसोआव मा साननाय दं नोंबो बावलांदो। मिथिंगा आं दिनैखौ बावलांगोन नाथाय बिनि महरा आंनि खाथियाव अरायबो थाबाय थासिगोन। नाथाय मानो? माबोरै? मानोना दा जिनिया जायखौ मोजां मोनो बे रावबो नङा आंनि सुखे रोदोमसो। मा? नाथाय मानो नों बेनि सिगाङाव बुङाखै? आं जेरैबाबो थागोन नाथाय आं गुबुननि गावस्रालायनायखौ लुबैया आरो आं सुखिखौ माब्लाबा दुखु लानाय नङा। आंनि जिनिखौ बावलांनोसै। आं आरो नोंखौ मा बुंबावनो? नों बेफोरबायदि दुखु खालामबाय थानो मोननाय नङा। थुदो थांसै। ओइ सुखे मा खालामबाय दं? अ सुखे दे जिराय। नै सुखे मबाइलसो ओरैनो थुलाबायगासिनो दंमोन आं। समखौनो मोनथाराखैमोनलै सुखे नोंसोरनाव फैनो। माथो खौरांमोन सुखे? दाथ' नों साहाबो लोङा? जेबो नङा सुखे नोंखौसो आं गाबोननिफ्राय नांबाय थासिगौमोन। हा माथो जालायखो सुखे? सुखे हाबायाथ' बारा गोबाव सम गैला बेनिखायनो हाबानि खबर होनायाव नोंखौसो लांफाबाय थानो नागिरदोंमोन आं। अ जागोन दे सुखे आं गाबोन थांसिगोन। थांथारनांगोन सुखे। आं थांसै बिदिब्ला थाथ'दो। दे सुखे बिदिब्लालाय। बियो बोरै जाबाय थाखो? जिनि आरो बे सेंग्रानि माबोरै जालायखो? हे फाग्लाफ्रालाय DSLR केमेरा बायदिसो मोनखोना माखोब्रा बिलाथलाय आं हले बेफोरखौ मानियालै। हे
दार मास्टारनि बिसुखि सानाया मा मोनबाय थाखोलै बाराबा न'आव थाना उथायजोबगारदोंलै आंनिया ओइ बस मोनबागौ नालाय नोङो थुद मुखुलाम जागै सोरथा मोना होनबालाय बहा मोनालासि थानो एबार बाहायगोन आं गान्दा गावग्राखौ नायनि एबारो बे रोदोमना सोदोमखौ हे शालाखौ जोंखौ खाबायलं दा मा टारगेट लाखो बस टारगेटआ हाबानि सिगां सासेबाबो मानसिनि जिउ फोजोबनासो गारगोन आं दानियाथ' हाबाखौ एसे जमबावनि आदा आं जिनिखौ लाना फैखानोसै आरो सुखिखौबो साननैसो जोंनाव लाना फैथ'नोसै दा नों बाजारनिफ्राय बेदर लाना फैबानो जाबाय दे फंबाय हामाजोंथो थांनो लाइन गाज्रिजों थांसै आदा आंबो गावखौ बास स्टपसिम फैनो होखाबाय आदा आंहाबो दिनैनिफ्राय लोगो मोनसिगोन माथो ओइ लोगो मोनबाय होननानै नोंबो बादुलि जानाङा नायबाय था एबार जेबो खामानि मावखाया आं एबारनिफ्राय बेवायनि ओंखाम संनायखौनो जाबाय थादो नोंहा थोद जाम्बि थाथ'दो आदा दे हाबानि दिनाबो बारा सम गैला आरो फारसेथिं दिनैनि बाथ्राखौबो सुखिनो फोरमायनो हायाखै आं मा खालामबावनो जों सानैजों बिसुखि होननानै मिथियोब्ला जिनियाबा मा रिएक्सन होगोन बिनि सिरिथाबा माथो जाबावनो मिसन हाबानि सिगाङावनो फोरमायना लाखायाबा जानांगौ हाबानि उनाव मिथिबा उसुबिदा जागोन मा समाव फोरमायगोन बबे समाव खाबु मोनगोन साननानैनो मोनासै आं नै सुखिनिसो फन माथो अ सुखे आं दिनै जिनिखौ लांफैबाय बिसोरनि बास स्टप बारना नेगासिनो दं आं सुखिया बाइक लाना बिसिम फैनाय आं जिनिखौ बाइकजों नोंजों लोगोसे थांहोनोसै आं हाबानि थाखाय बाजाराव एसे आबलाङो अ सुखे दे नोंसोर बेयावनो थाबाय थाथ' आं थांगासिनो दं दे सुखे थाब फै सुखिया दिनै जिनिखौ लायनो थांबायनो आंखौ ससे लेंहरदों मिसन बेनो नोंनि मोजां सुबिदा नों दिनैनो फोरमायना लाखादो आरो जिनिल' सों बेयो नोंखौ मा जाहोननि थाखाय नागारनाय आच्छा रोदोम होननाया नोंनोमोन नामा खोनानो मोनदों माथो नोंखौ हाबा जासिगोन होनना औ आंनो नाथाय मानोबा सोंखो सोरनि पारमिसन लाना नों बे सिख्लाजों हाबानि रादायखौ थि खालामबा मानो सोंखो थोद फाग्ला जिनिया आंनिसोलै नों मानो बुजिया नाथाय जिनिया रावखौबो मोजां मोना आंखौल' मोजां मोनो आरो जों सानैजों हाबा जागोन बेयाव रावनिबो पारमिसननि गोनांथि गैया बेफोरबायदि गेदेरफोरजों उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायखौनो रागा जोङोलैया आंबोलै बस बेनोथ'लै बस आच्छा नों हाबा खालामबायानो दे ओमफ्राय आं नोंखौ ओरैनो हगारगोन आरो नाय आदा दा हाबानि समा गोबाव दिन गैला नों बेनि सिगां आंखौ लोगो हमनायमोनबा बे हाबाखौ आं खालामनाय नङामोन नों दा लेट जाबाय दा नों थांनो हासिगोन आंनि हास्थायनाय बेसादखौ मोनागौमानि आं हास्थायबायानो थायो नाथाय सासे सिख्लाखौ अख्रा खालामनानै नों मा मोनगोन गोजोननाय ओइ सेंग्रा आं नोंनो गासिबो हिस्ट'रिखौ खोन्थानो गोसो गैया थेवबो नों गुसुङै खोनासं बिनि बिदाया आंनि बिदाखौ हाबा खालामनानै आलाय सिलाय खालामदों आरो बियो गुबुन सिख्ला हाबा खालामनानै गुबुनाव खाना थाहैदों अब्ला नों सानना नाय सोरनिबा बिदानाव एबा बिब'खौ हाबा खालामनानै बिनि संसारखौ ससेयावनो खोमाना होयोबा बिनि गोसोआ माबायदि मोनगोन आं बेखौ खिथेर लाफिननो थाखाय बिनि बिदानावजों मोजां मोनलायनाय फावथिना गेलेदों आरो आं बे खिथेरखौ बोखारफिनथारगोन गोरोन्थिखौथ' बिनि बिदायासो मावदों नाथाय बे सिख्लायाथ' मावाखैना आंनि बिनानावाबोथ' जेबो गोरोन्थि मावाखैमोन ना नाथाय बियो आंनि बिनानावखौ मानो बिदि खालामखो नों जि बुंगोन आं बेखौनो मानिगोन आरो बियो नोंनि थाखायनो मोजां जागोन नों बे सिख्लाखौ आं हगारना होगोन ना होआ सरि आदा आं नोंनि बाथ्राखौ लाखिनो हानाय नङा सासे सिख्लानि जिउखौ आंनि मेगन सिगाङाव बरबाद जानायखौ आं सहायनो हानाय नङा प्लिज नोंथाङा बे सिख्लानि जिउखौ बेसेन हो अब्ला आंनि बिनानावनि जिउआ जेबो बेसेन गैयामोन नामा
मानो बिनि खाफालनि सिथरखौ खोमोरनानै जिउ गोमाखो बिनि बिदानि थाखायनो आंनि महराबो सोलायबाय आरो बे महरा माब्लाबाबो सोलायफिननाय नंला जेब्लासिम आं खिथेर होखारफिननो हाया अह बायगासि बेयाव मा जालायखो नै सिखायाबो माथो बेयावनो दंखायो बिनि थाखाय नों थैनांगोन Hey! Scare! सरि रोदोम बेयाव नोंहा जेबो गोरोन्थि गैयामोन आं लामानि जाबारखौ आं सिगाङाव सुस्रांगोन Hey, Scare! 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 बेफोर मा आदा मा जाखो नोङो मा जाखो सिखार आदा सिखार मिसन फंबाय मेडिकेलाव लाथ' मेडिकेलाव